खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार इउटिउब चेनेल जानानै बरायनो लाबाय नैबे समाव आं दंफैयो दैजिं फेस्टिभेलाव दैजिं फेस्टिभेला दिनै 8 सान जाबाय नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे दैजिं फेस्टिभेलनि रिसेपशन कमिटिनि नैबे खोला फारसे थानाय हटेलफोर बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन बेवहाय गोबां नैबे बर'नि मुं लानानै आरो बर'नि मुंजों नैबे हटेल बानायदों बेवहाय नोंथांमोना जुदि फैयोब्ला गोबां नैबे बर'नि खायदफोर जेरै अमा सावनाय अमा गोरान बिदिनो नैबे दाउ सावनाय गोबां आइटेमफोर बेवहाय नोंथांमोना फैयोब्ला मोनजागोन थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो बेनि गासै नुथायफोरखौ दिन्थिबाय जों बैसे आगोलाव बेवहाय नैबे जानाय खायद बेवहाय जाखांबाय थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे दैजिं फेस्टिभेलाव जानाय प्रग्राम बेजों लोब्बा लाखिनानै होनाय हटेलफोर बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो वान बाय वान नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना जोबजासिम नायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो मा हटेल दं बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बेहाय मा मोनजानाय जायो बेहाय गासिबो मोनजानाय जायो बर'नि गासिबो नारजि अनला सबाय साम' मा हटेल क'क्राझार हटेल ना मा होनो सिनायथि हटेल सनाथि हटेल बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नैबे माबे एन्जर बेदर स' यामि एन्ड टेस्टि नोंथाङा जुदि बेखौ जानो जुदि गोसो दङब्ला नैबे गोसोसो हटेल बेवहाय नोंथांमोना फै आरो नोंथाङा बे एन्जर बेदरखौ जानो हागोन स' टेस्ट बेनो एन्जर बेदर आरो बिथांमोना बुंदों एम्बु बेदरबो बेवहाय मोननाय जायो नोंथांमोना फैदो नैबे आं हटेलखौ जुम आउट खालामनो खोन्थिदों गोसोसो हटेल स' एक्साइटेड नोंथांमोना फैयोब्ला जानो हागोन
लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे दैजिं फेस्टिभेलाव जानाय नैबे रिसेपसन कमिटिनि खोला फारसे थानाय हटेलफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंबाय बेवहाय गोबां आइटेम्सनि नैबे जानाय आदार मोननो थाङो बेवहाय नैबे दहाय एन्जर बेदरबो नोंथांमोना नुनो मोन्दों आरो लोगोसेनो बेवहाय नैबे एम्बु बेदरबो बिथांमोना मोनो होननानै बुंदों लोगोसेनो मैसो बेदर आरो लोगोसेनो नैबे अमा गोरान बेफोरथ' बिराद सामाबिक नङा होमबा मोनखायो थ' लोगोफोर नोंथांमोननो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननि सिगाङाव नैबे दैजिं फेस्टिभेलाव होनाय हटेलफोर बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो नोंथांमोना जानो जुदि गोसो दङब्ला बे जायगायाव फै आरो नोंथांमोना जा थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै गुबुन मोनसे नुथाय नोंथांमोननि सिगाङाव आङो गुबुन मोनसे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन थ' स्टे टिउन लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअनि थाखाय थ' बे भिडिअआ नैबे समनिया बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै दैजिं